रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा जीटी कनकेश्वर नार्जारी सोलोंथाइ जावरिखां बान्था 2024 खौ थांनाय सानखालि बरायनायजों लोगोसे बान्था राननाय हाबाफारिखौ खुंफुङो। कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय रामफलबिल दखरा एबसुनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा 2024 मायथाइनि सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारनाय दखरानि बेन्दोंआव थानाय गोजौसिन 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ जीटी कनकेश्वर नार्जारी सोलोंथाइ जावरिखां बान्थाखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै थांनाय सानखालि जनता फरायसालिमानि सावराय नुब्लाङाव मेल खुंफुंनायनि गेजेरजों गथायनानै होयो। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी लोगोसे कक्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी मोनहा। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिनि सिगाङाव मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो रामफलबिल दखरा एबसुनि आफादगिरि बिजित कुमार ब्रह्मआ ओरैबायदि फोरमायो। रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों बानजायजानाय जीटी कनकेश्वर नार्जारी जावरिखां बान्था जायखौ बिथांमोना मेट्रिकआव एबा देग्लाय बोसोरनि जाय फरायसाफ्रा HSLC आनजादावहाय बर' बिजोंनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिसारनो हादों आरो बिथांमोनखौ बिथांमोना बेयाव मान बावदों। जनता कलेजनि बे कनफारेन्स हलाव बिथांमोना गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै दिनै बेवहाय मान बावनाय हाबाफारिखौ लादों आरो बेयो दिनै मानगोनां गेदेमा कनकेश्वर नार्जारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि आरो बिथांमोना बर' माहारिनि जाय गेदेमा हिसाबै दैदेनगिरि हिसाबै जिहेतु बिथांमोना सोलोंथाइ एबा बर' हारि माहारिखौ जावरिखांहोनो थाखाय बिथांमोनहा बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दादोंमोन आरो बिनि थाखायनो दिनै रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव बिथांनि नेरसोन हिसाबै दिनै फरायसाफोरखौ थुलुंगा होनानै आरोबाव जाहाथे जोंनि इयुनाव बर' माहारिया दिदोमै आरो मैखोमै गुन गोनां आरो आदब सोलोंथाइ लानानै जाहाथे जोंनि बर' हारिखौ एबा माहारिनि गासै जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय आरो गुबुन गुबुन समाव बायदि दिनैनि जे सुबुं धोननि जे आंखाल बेखौ सुफुंनो थाखाय दिनै बे मोनसे सम फैबाय। बर'नि गेजेरनिफ्राय जोंहा गोबां सुबुं धोननि आंखाल दङ आरो बेखौ लानानै सुफुंनायाव दिनैनि फरायसायानो इयुननि गासै बे आंखालखौ सुफुंजोबनांगोन। दा बिनि थाखायनो जोङो बेवहाय बाहागो लानानै आरो दिनैनि बे उथ्रिसारनाय बरायजानाय फरायसा बिथांमोनखौ जों गाहाम हामलायथि बावहरो आरो बेजों लोगोसे जायफ्रा दिनै आसामनि गुबुन गुबुन CBSEनि फरायसालियाव फरायनाय दिनै बिथांमोनाबो रिजाल्ट मोनबाय आरो दिनै गासै हायार सेकेन्डारि मेट्रिक आरो बेसेबां बिथांमोना दिनै उथ्रिसारबाय जाहाथे बयबो जोंनि बड'लेण्ड ओनसोल बा आसाम नाङै इन्डियानि गेजेराव बिथांमोना राफोद सुबुं धोन जानो हायो। बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम बिथांमोननि थाखाय जों मोजांखौ हास्थायनानै खामानि मावलांगोन। जोङो रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लायबो 2024 मायथाइनि सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारना जोंनि रामफलबिल दखरानि सिङाव बा रामफलबिल दखरानि सिंनि बे मेट्रिक आनजाद पास जानाय फरायसाफोरनि गेजेराव जोङो गोजौसिन 10थि मासि एबा टप 10 जोङो सायख'नानै गेदेमा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारीनि मुङाव कनकेश्वर नार्जारी सोलोंथाइ जावरिखां बान्था गथायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन जनता फरायसालिमा सेरफांगुरियाव। दा बे हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन जोंनि कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कृपेश दैमारी सार। बेजों लोगोसे बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै जोङो मोननो हादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी सार। आरोबाव जोङो मोननो हाबावदोंमोन जर'खा आलासि महरै जोंनि दतमानि मानगोनां BO भुमिधर बर' सार। दा बिथांमोना दिनैनि बे जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंनि फरायसाफोरखौ थांखिनानै आरो बेयाव नुजानो हानाय जोंनि दिथागिरिफोरखौ थांखिनानै गुन गोनां सोलोंथाइ लानायावनो जा जिउ दानायावनो जा समाज बिथिं जानायावनो जा हारि दानाय बिथिंनि सायावनो जा गोबां बिथिङाव गोसोआव लानो गोनां माखासे बाथ्राफोर सुबुरुनफोर जोंनो होलांबाय आरो जोंबो रामफलबिल दखरा एबसु हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनै जों गुन गोनां फरायसाफोरखौ देग्लायबो जोङो टप 10 सायख'नानै जोङो बरायनो थाखाय खाबु मोनदों आरो बिथांमोननि गोजोन इयुननि थाखाय जोङो जेब्लायबो इसोरनि सेराव आर'ज खालामो।